लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनैसो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों आरोना आङो ब्लग होयिया एसे गोबाव मानि जाबाय माने दा माने रिल्सल' बानायनो गोसो जागासिनो। रिल्स बिमा जादों अनजिया जि रिल्सल' बानायनो ब्लगखौनो बानायनोनो गोसोआनो गैथ'लाया आरोना। ओमफ्राय आरो कन्टेन्टफोरबो मोनाखैदि आङो। ओमफ्राय आरो जोंहा मुदाबो बारा सोलाबाखै, आं हारसिंबो बानायनो बायो एसे, मबाइल हमग्राबो नांगौ जायोना। ओमफ्राय दिनै जोङो ब्लग बानायलांसै। तेजपुरावहाय थांनो नागिरदों, मुथुनि लोगोनि रिं सेरेमनि दङ आरोना न'। ओमफ्राय आंखौबो लिंबाय नालाय मुदा, ओमफ्राय हाथ' लिंबा मोजां मोनखाथारो। ओमफ्राय दायो थांसै आरो जोङो। ओमफ्राय जों थांथ'नो एसे ब्लग भिडिअ लालांसै। जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। एसे गरमखा, ओमफ्राय बोथोरा नै गोलोमदैया सिग्लाबलायबायना। थुदो बिदिबालाय थु साबि मारिबाय न' रावबो गैया। जुलि टाउन मोनफैबाय। ओमफ्राय आं टाउनाव मोनसे बुस्थु फिसा बायनो नागिरदों। न'आवनो दंखायोमोनहाय बियो, ओमफ्राय आं नामायस्लाबनानै मोनासै, एसे हाखु दाखु जाबाय नालाय। ओमफ्राय दा आंनो नांगौ नालाय बेखायनो बायलांसै आरो। इथिफाया जि गोबाव जाबाय, आङो दिनैसो नुलायदों दिगिया जुलि टाउनखौ। नै बिदि जिं जिङाव बिफां दङ ना, बेनि थाखाय जि मोजां नुदों नै आरामनो। नै न' बे बिफाङा मा बिफांथाय मोजां नुसोदो आंहा। नै बिदि थानांगौलै न' साइज नुयो। नै आयौ आं साइज नुसोबाय। आं रिल्ससो बानायनो गोसो जालायदों, नाथाय बे टाउन गेजेराव बहा रिल्स बानायनो मोननो, गारियानो हनै ओरैबायदिखा। रिल्स बिमा जानानै दङ ओरैनोबा दामानि अनजिया। जुलि टाउनखौनो एसे देखायलांबाय थानोसै, मोजां नुदों नालाय आङो बेखायनो देखायलांसै। नै इट साइड आयौ बंफां थानायखौ मोजां नुसोदो आंहा। सान्दुं गोसाथार दिकाजुलि टाउना। Rabra mutu ba mutuane terangku oरैबायदिखा। ओइ मा बिफां बियो एसेबां मोजां नायलाय। मुथुआ बे दंफांखौ फसायबाय आरोना, आंबो बिराद फसायबाय। ओमफ्राय सोंदों आरो आयौ जि मोजांखा बेयाव। नै आङो दखानाव मा लायनायमोन, रुमाल। नै जि मोजां कालार रुमाला। ओमफ्राय नै बे केकराया बेसेबांमोनलाय? केकरा, लिपस्टिक, रुमाल बेखिनिखौनो लायनायमोन आरोना आङो। सान्दुं गोसा। जोङो दिकाजुलि टाउन बारबोबाय, ओमफ्राय एसे गोजान मानियानो, दाबो सहैनायथ' नंखाया जोङो। बैसोरबो सहैयाखै नामाथाय, सिगां थांनायफोरा खबर लानायबो जायाखै। ओमफ्राय थांबाय थादो आरोना। ओमफ्राय दा नै जोङो मोनफैबाय। लामाया बिथिंनो सनास्रि कल'नि सनास्रि कल'नि। जोङो जायगायावहाय मोनफैबाय। ओमफ्राय जागासिनो आरो प्रग्रामा, आस्थाम सोनाय मानायफोरा जागासिनो दां। ओमफ्राय जोङो दायो हाबहैना नायनोसै। थुदो होमबालाय
थु हाबहैनांगौ जल्दि ha जेबो नङा माबाय जोब्बाय जाबाय माथो handphone break ना सानसे जादों जाला गोथाव मोनो मा जरा गोदान दै खिलोम माबानि नै दा गोदान जागोन फिसाजो जागोन आं उन्दैखौ लांदों आरो जों जाग्रोबाय दे दरा महर बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसे दरानि लोगो सम्बा ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसे खैनानि लोगो अलंबार दैमारि बिथांखौबो सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसे जोंनि गामिनिनो धवnsरि कल'निनिनो गासै माइनाव नोंथांमोनखौबो गसंनानै सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसे न'खरनि खावलायनाय बायदियै जोंनि गेजेरावहाय बाहागो लादों नलनि दुबानिफ्राय माइनाव बिथांमोनखौबो दसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय Odele, ote, haicung lalu. Video sah. Video sah. Nei, beirati lo.
Sampai Deli. Programa जोब्बाय बिदायबो लानानै फैबाय ओमफ्राय जोंना गारिया ओइथि दङ नालाय ओमफ्राय नै दा मोथोजों आंजों गारि लायनो थांगासिनो मालाय इसोरनि ओइथि दोनना लादो नालाय ओमफ्राय बिसोर सिगां मोनहैगोन नामाथाय जोंनि जिखिजाया जों थांबाय थानोसै आरोना नों मोथोरै हमथलाय दसे आखाइजों मिथिदो देलाय लांदो एसे फायनानै गोजोननाय मोनबाय आरो हाबाखौबो थाबनो मोनजागोन होननानै आसा खालामदों हाबाखौ मिन्थिनाय बायदिबा जानुवारियाव मोनजागोन होनदों न' जानुवारियाव मोनजागोन होननाय खोनादों मानो नों होथिबाय थादों बोथोरासो गरममोन आरोना ओमफ्राय दायो एसे माबा जाबाय दोमैलु जाबाय आहासो दसे टेन्टआव सोबाय आरोना आंना उन्दुनाय टाइम जाबाथाय बिदिनो टेन्टआव खायोखा दायो थांबाय थानोसै जेबो बुंथ'लायला जिखिजाया थांबाय थानोसै